जोंना आरामबनि जाबाय पियास होबाय लकेल दाउ मा होनो बेखौ न'नि दाउ दाउला खासि संसै नै रान्दिनियाबो नै बिथिं नावा रान्दिनिया एसे लाबोदो जानला मोनला लाबो फारसेथिं एवगासिनो दाना गारबा गैयिनि सरिजोंनो एवबाय दानाबा गैलालै जाला जोंना बोरैबासो जाजोब्बाय पियासाबो खामथाबजोबसिगोन मानो आलु होनो बेदरसो होगोन दा फाइनेलि सेनेनैनोबो सेनेनैबो होनाखै मा जागोनलै अ नै फिथा सावग्राया उल्टिया दे बरियाखा अदाबानो बरिया ini saja malpua pasti emang harus sering juga saya suruh kamu boleh फाइनेलि बिथिं माहिया लकेल दाउ माने केजिसे लाना फैदों बेखौ संगासिनो ओमफ्राय आदै आरो बिथिं मालपुवा खावगासिनो पुरा बिजि माने एकदम इसोर मागोनि एकदमबारे आरोना सोरबा जायफोरा जानो लुगैदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय एकदमबारे डाइरेक्ट नायनानै लुगैनायफोरा दायो दा संबाय थादों दायो जानायखौ देखायखानोसै माने डाइरेक्ट नोंसोरखौ खोनादों ओइथिं संग्राया रान्धनिया दा संबाय थादों दायो जानायखौ देखायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम एकदम आरोना सोरबा जुदि आरो गोदाननो नुसनदोंबा इउटुबाव फैनानै चेनेलाव एकदम बेखौ साबस्क्राइब खालामना दोनखादो आरोना बिदिनो भिडिअ फैबाय थासिगोन ओमफ्राय बे मालपुवाखौ सावनाय जाखांबा दा आरो लारु बनायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लारु बनायनायखौबो देखायगोन माने नोंथांमोना मात्र नायलांबायल' था जानो लुगैबा नैखौ नायना लाखा मालपुवाया जोंनिथिं इदि खावो आरोना नोंसोरनिथिं मादि खावो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव फाइनेलि बिथिं आदैया फिथा खावबाय आरो ओमफ्राय जाबाय आं फिथा सावदों लोगोफोर नोंथांमोना नायबाय था फिथा जानो लुगैदोंबा बिथिं खावगासिनो फिथाया फाइनेलि बाहायल' दंबावो जोबसिगोन नैबे लास्ट फाइनेलि फिनिशिं टाइमाव मोनफैबाय नै बेदराबो आलु सालु होजोब्बाय दा मानो मोजां नुवाखै मोनहांसिगोन माने एरगासिनो बिथिं सुनु जोब्बाय बिथिं जोंना बेदरा मोनहांनो जासिगोननो दा जानायखौ देखायगोन मालपुवा खावनाया जाबाय दा आरो बिथिं एन्थाब फिथाखौ खावनो गोरान फिथाया खावनो नांबायदो बिथिं नारेंखलनि दोङो बिथिं आरो फिथा गुन्दैया बिथिं आरो नै आदैया खावबाय आरो नायबाय था नोंसोर खावबाय थानायखौ ओमफ्राय जों ओंखाम जानो नागिरदों ओंखाम जानायखौबो देखायगोन नोंथांमोना मात्र नायलांबायल' था जोबजासिमल' ओंखाम जानायखौ नायलांखा दहाय बेदर संनाया माग बिहुनि मागो दमासिनि मागो बिहु नङा दे मागो दमासि फिथा सावनाया जादोंना जायाखै नोंथांमोना बुंहर कमेन्टआव माबायदि जादों जादोंना जायाखैबा जायाखै बुंहर जादोंबा जादों बुंहर जोंनिथिं बिदिनो खावो जोंना बिदि सावनो रोङा दासो बेदरखौ संनानै बिथिं दोनबाय देखायनि र' बेदरखौ दासो बेदराबो जाबाय इथिं नैथिं पुरा आरोना गुफुर सुन कारेन्ट लाइटनि माबायाव जागोन नङा होमबा माथो इलाय मोनजाबानो जाबायलै जोंनिया बारा इफोरखौ गुफुर सुफुर ना कालारफोरखौ नागिरबाय थाया आरो बिथिं
बे लोगोफोर नै दा मोनबाय दा दुन्दिया होगासिनो दङ नै दुन्दिया होबाय बेनिफ्राय दायो मोनबाय आरो हमना ला दुन्दिया होखांनायनि उनाव मोनो नालाय गरम मस्लाखौ होदिया होखांबाय दो इसोर नाथाय खिन्थु जोंनिया ओंख्रिया खिन्थु एसे गुफुर गुफुर जाबाय दै हालदैया एसे खम जाबाय खोमा गुफुर जायाखैथ' भिडिअ'आवसो नुदों खिन्थु जानायाव बिराद गोथाव जागोन बायदि मोनबाय बिराद गोथाव जागोन ने जानायाव ने दे होमबालाय खांदो जाबाय दे एरलाबाय थाखो माम्बार दे जोंना सिमान्द फिसालाया नै जि गोगोमखा नै जोंना एक्ट्रिसा माबाया इउटिउबार मिना ब्रह्मआ जोंना बिथिं बेदरखौ राननोसै ओमफ्राय ओंखामखौबो लाना फैबाय ओंखाम जानो नागिरदों मारै जादों मिथिला दा जाना नायबासो खोन्थानो हासिगोन मारै जादों गोथाव ना गोथाव नङा नायनोसै ओंखामाथ' माबा नायनोसै बिथिं आरो आदैया फिथा खावबाय आरो जोसा माइरंनि ओंखामनो जोसा माइरंनि दायो जाना नायनोसै मारै नाङो जोसा माइरंनि ओंखामदो ओमफ्राय आरो लकेल दाउदो मारै नाङो नायनोसै आरो दा बिनिफ्राय जानानै नोंथांमोनखौ आं बुंगासिनो दे दसेल' धैर्य हम बिथिं जोंनिया दा बेदरखौ राननोसै रानगासिनो माहिया इउटिउबार जोंनिया मेदामा इउटिउबार मिना ब्रह्मआ ओरैबायदि गोथाव मिना ब्रह्म मादै होनना बुंदोंब्रा मादै माहिखौथ' मिथिखायोनो माहि माने सोर जोंनि मादैया মাদে মিনা ব্রহ্মা ৰয়া মাংস কিবা কৰি আছো তই আছো নলক बेदर रानगासिनो जादो नोंसोरो जाजोबदो बे जानोसै आरोना बेदरा रानना जाबा